दिनै जों माने खक'वा बिफां फुलि लांनो फैदों नै। ओमफ्राय खक'वा फुलिया बेसेबां फंबाय? मिलायना हरगोन फै। मिलायना माने हरगोन। 2 बोसोरनिबो दं, बोसोरसेखियाबो दं, ओमफ्राय 7 मासखिया दं, ओमफ्राय आरो इनि फिसासिन माने 20 दिनखियाबो दं आरो दा देखायथोंसै। आरो नै बेखौहाय ओरैनो 55 होननानै दोनदों सात बेयो जाहैबाय मासनिखौहाय। 55 ने? औ, 7 मासनि। बेबो मोजां ने, बांद्राय मोजां गाज्रि नङा। गाज्रि नङा, दाथ' मिलामिसि खालामना दाथ' हरगोन खिन्थु बोथोर जास्ट दागआवल' होनदों आरो औ औ माने 55 दागआव होनदों 70 माबानिखौ, बे 7 मासनिखौ बे मिलायना हरगोन। ओमफ्राय नैबे बोसोरसेखिया आरो। औ, लाबायलै लोगोफोर, नै एसेसो गायनायनोसै आरो कक'वानि नायनोसै कक'वानि माबाखौ प्रफिटखौहाय एबार गायनानैहाय माबायदि मोनो। जेनेबा फिथाइया बेसेबां दामा फंबाय? एट प्रेजेन्टथ' माने दामा बिराद गोसाखा, बुङोब्ला बादाजोबखायो आरो सिक्स माने हान्द्रेदनिफ्राय गोजौआवहाय। थाइसेयावनो दा 70 रुपिस मोनखायो आरो गिदिरलाबो फिसालाबो माने इकुवेल लायो आरो। ओमफ्राय केजियावथ' 700 थाखा केजिखा। केजि। सिङानि बिगुरना बेबायदि आरो गैयालाबो फार्स्ट थाइनायावनो माने जेनेबा देर बोसोर 2 बोसोराव थायो नालाय, बे समावनो फार्स्ट थाइनायावनो गैयालाबो 50था 60था थायखागोन आरो। औ। गायदो जोहोलावफोर, देनांहाय हाबाफोर जायोब्ला गथ' गथाय मोनोब्ला गथ'नो माबा माबि जोबोद नांगौ जायो। जै हाबा जाबाय, गथ' गथाय मोनबायथाय जोंसो मिथिगौ आरोखि बाबुमोन फोदैमोन, ओरैबायदिखा देन्जार संसारा, रिमिन्द्रा संसारा दाबुसै। औ, दानिफ्रायनो फार्स्ट टाइमावहायनो माने जगार खालामना लानांगौ आरो। दे हाफोर दंला गायनानै ला। लाबायलै लोगोफोर, नै एसेसो गायनायनोसै आरो कक'वानि नायनोसै कक'वानि माबाखौ प्रफिटखौहाय एबार गायनानैहाय माबायदि मोनो। जेनेबा फिथाइया बेसेबां दामा फंबाय? एट प्रेजेन्टथ' माने दामा बिराद गोसाखा, बुङोब्ला बादाजोबखायो आरो सिक्स माने हान्द्रेदनिफ्राय गोजौआवहाय। थाइसेयावनो दा 70 रुपिस मोनखायो आरो गिदिरलाबो फिसालाबो माने इकुवेल लायो आरो। ओमफ्राय केजियावथ' 700 थाखा केजिखा। केजि। सिङानि बिगुरना बेबायदि आरो गैयालाबो फार्स्ट थाइनायावनो माने जेनेबा देर बोसोर 2 बोसोराव थायो नालाय, बे समावनो फार्स्ट थाइनायावनो गैयालाबो 50था 60था थायखागोन आरो। औ। गायदो जोहोलावफोर, देनांहाय हाबाफोर जायोब्ला गथ' गथाय मोनोब्ला गथ'नो माबा माबि जोबोद नांगौ जायो। जै हाबा जाबाय, गथ' गथाय मोनबायथाय जोंसो मिथिगौ आरोखि बाबुमोन फोदैमोन, ओरैबायदिखा देन्जार संसारा, रिमिन्द्रा संसारा दाबुसै। औ, दानिफ्रायनो फार्स्ट टाइमावहायनो माने जगार खालामना लानांगौ आरो। दे हाफोर दंला गायनानै ला।